दिनैनि बे धोरोम बिजाब फरायनाय हाबाफारियाव आं बिथां अरेस्वर मोसाहारिया लिरनाय बाथौ मुंनि गुमुर बे बिजाबखौ फरायनो नागिरदों। आयदाया जै जाथों आफा नों इसोर सिजौमा गसाइ सिगांग्रो खुलुमहरदों नोंखौनो दहाय गुरुनि बोसोन लाना सुजुनो लाबावदों सिजौआरि गियान फिथाइ आयदा खोन्दो सिबिसाफोर खोनासं आरो नै नोंसोर बोराइ बाथौनि सैथो बाथ्रा गमा बेफोर समना दौरि हान्जानि जानानै सोंबावो सिजौआरि गियान फिथाइ बोरै बे मोनो सिबिसाफोर खोनासं आरो नै नोंसोर बोराइ बाथौनि सैथो बाथ्रा गमा बेफोर होनदो समना दौरि हान्जानि जानानै सोंबावो सिजौआरि गियान फिथाइ बोरै मोनो ना इसोरिक गियानखौ बोरै मोननो हायो बेखौ सोंदो आरो बुङो बे नै गुरु गियानि गेदेमा जोंनि मोनसे खोथा जोङो मिथिनो सानदों इसोरनि नों बुंबोबाय जाय हुदाजों बाथौ सिबियो बेनो सिजौमा गियाननि फिथाइ मोननो हायो बेखौनो मोजाङै जों मिथिनो लुगैखांबाय सिजौमा गियान फिथाइ बोरै मोनो बुंलाय जेनेबा जोंबो मोजाङै मावना मोननो हागौ नेहात बे जोनोमखौ जाफुंसार खालाम हागौ बुङो बे नै गुरु गियानि गेदेमा जोंनि मोनसे खोथा जों मिथिनो सानदों इसोरनि नों बुंबा जाय हुदा जों बाथौ सिबियो बेनो सिजौमा गियाननि फिथाइ मोननो हायो बे जि नियम हुदा दङ आसार खान्थि दङ बेफोरजों फालिलांब्लानो इसोरनि गियानखौ मोननो हायो बेखौनो जों मोजां मिथिनो लुगैखांबाय सिजौमा गियान फिथाइखौ बोरै मोनो बेखौ जोंनो बुंलाय जेनेबा जोंबो मोजाङै मावनानै मोननो हागौ जोंनि बे नेहात जोनोमखौ जों जाहाथे जाफुंसार खालामनो हागौ थारमाने उदां लालांनो हायो बे बाथ्राखौ सोंदो आरो बिदियै बुंनानै समना सिरियै थाबाय आहाम गुरुआबो बाथ्राखौ फिननो लाबाय बुङो बे नै समन बेयावबो बाथ्रा दंबायो खिन्थानि आं दिनै फारियै बोरै जाबोदों बिदिनो समना सिरि थाबाय आहाम गुरुआबो फिन खोन्थानो लाबाय बुङो नै समन बेयावबो बाथ्रा दंबावो खिन्थानि आं दिनै नोंसोर फारियै बोरै जाबोदों मोजाङै खोनासं होननानै समन देवरिखौ आहाम गुरुआ बुंबाय गसाया बुंदों आंनो मुलुगनि गुदि बिजौ जेरैहाय बाथौ थाननि गाहायगिरि सिजौ जुगे जुगे दं आं बायदि महर लाना अबिद्या माया दं जेला आंखौ मोना संना गसाया बुंदों आंनो मुलुगनि गुदि बिजौ जेरैहाय बाथौ थाननि गाहायगिरिया सोरो सिजौआ बिदिनो जोंनि बयनिबो बिगोमाया बे मुलुगनि बयनिबो बिगोमाया आफा इसोर बोराइ बाथौ होननानै बुंदों जुगे जुगे दं आं बायदि महर लाना होनदों मा होनदों अबिद्या माया दं जेला आंखौ मोना संना होनदों अबिद्या माने अगियानाव थानानै जों इसोरखौ संनानै मोना इसोरखौ सिनायनो रोङियाव गुबुन मोदाय मोदायजोफोरखौनो जों इसोर साननानै सिबिनायाव जोङो इसोरखौ मोननो हायाखै होननानै बुङो सादुखौ उद्रायग्रा दुथांखौ नोरोग दैग्रा संसारखौ फालिगोरा जेरैबो गोजोन सोरां गोजौ गाहाय गैया रावबो आंनि नोजोराव गासैनि आंनो थायो बयजोंबो लोगो सादुफोरखौ आं उद्रायो
दुथांखौ आंनो रोगाव दैयो होनदों संसारखौबो फालिग्रा जेरैबो गोजोन सोरां होग्रायाबो आंनो गोजौ गाहाय रावबो आंनि नोजोराव गैया गासैनिबो लोगोआव आंनो थायो गासैजोंबो आंनो थायो लोगोआव होनदों मा जानानै थायो सि महरै बयजोंबो थायो जाति बे जाति रावखौबो बासिया बे धोनि दुखिया रावखौबो बासिया बयखौबो समान मेगनजों इसोरा नायो होननानै बुंदों सोरजिनि गुदि आंनो मुलुगनि बिमा बिफा बाथौनि गिरि आङो बयनिबो गोजौ खाम्फा आंखौ मिथिया जायनो बेनो गियानानला जेरै सुबुं खाना सोलियो जानला मानला सोरजिनि गुदि आंनो मुलुगनि बिमा बिफा होनदों जोंखौदि सोरजिनाय बे बुहुमखौदि सोरजिनाय बिनि गुदिगिरिया आफा इसोर बोराइ बाथौआनो आरो बेनो जोंनि बिमाबो बिफाबो नोंसोरदि दानि बे आर'ज मेथाइ खनो